थाबायसो बारगोनलै सिखाखौ देखायबाय थागोन नोङो सिखाखौ दा नांजालाबायगोन लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो आरो फिन खनसे आंनि गोदान भिडिअ बरायहरनाय थालायबाय आसा खालामो गसाइनि अननायावबो मोजाङै दङ आंबो मोजाङै दङ आरोना दायो आं थांनो ओंखारदों बिब'मोनथिंजा बेसर लायनो आरो थ'दो बिदिबा थांनोसै नोंथांमोना नायलांदो नै दिनै मारैबा थान्दाथार दायो 9थासोआनो जाबाय आरो होमबाबो नै गोलैगासिनो मारैबा सफैबाय लोगोफोर दायो खौलाय दै फिसा दै गाइखेर नै जोंनो थाखाय मालाय फिथा संना दोनखादोंमोन बिब'आ बिदिसो जानांगौ दा नै आखायाबो मजा डेन्जारखा नै निउ मडेल भिडिअआ मा जाबाय थागोन मा संगासिनो साहा लोंग्रोलांखानोसै नै जोङो ओमफ्रायसो बेसर खायनो थांसै आरो दायो साहा लोंखाना लोगोफोर नै बेसर खानो ओंखारबाय मना लाखाबाय नै मोननै रहा नहीं जाता तड़प ही ऐसी है ना नायलांदो बिदिबा नोंथांमोनाबो दय आं जिङाव आरोना लोगोफोर दैमा जिङाव गोजानाव थांथारनांगौ आरो देखायलांसै नोंथांमोना बिदिथांमोना नायलांबाय थादो आरोना न'फोरानो नै माबा जि भितरावसो बिसोर गामिना दा जंगलबारिखा नै बेहायबो बेसर फोदोंनो बेना दाबो ओंखाराखैनो गावबागाव ओंखारनायासो ओरैनो ओंखारलाबायनासो खिलिगासिनो आरोना नैबे ओरैनो फोनायफोरा ओंखाराखैनो दाबो नै ना सानो थाखाय मालाय गन दानगासिनो नै ओरै सबाइ गायदों मालाय थाइबायानो आरो सबाइया फिसा फिसा आरो होमबाबो देराखै बेफोरो इसां दंजोबोमोन आरोना नै बे बोसोरावनो सेस मानसिफ्रा जि थांदों मालाय नै गोजानाव थांथारनांगौ आरोना नैहाय माबा गायदों बानलु ना फान्थावथाय नै आदा फैगासिनो सानै नैबेयावबो सबाइ थाइबायानो बेना मेरला मालाय बिथिंजा सब मैगं गायजोबो नालाय नै मालाय लायै लायै फैबाय नो गथ'फ्रा नैबेहाय ना सादों आरोना दहाय जे बेयाव गन दानना दोन्दोंमोन ना नैबेबायदि खुन्थिया दोलाङो आरो बिदि गोलावनो दोलाङो ओमफ्राय बैयाव बारखोयोनो नाया बे गनाव बे दोनाय गनाव सौदुनानै बै जेयाव बारखोयोनो आरोना मालाय नै साना दोन्दों जि मोजां खुवा जादों दिनै मादै थांगोन एफा दै दाहाराव बे नावजों थांबाबो बोहैलांफागोनसो खोमा होमबाबो मारैबा नां आलु गायनो लांदों मालाय मैगं गायनो थाखाय साफा बानायबाय माइखौ नायाव गायानो खोमा आलु गायनो लांदों नै नोगोर थांसै दायो थाबायसो बारगोनलै सिखाखौ देखायबाय थागोन नोङो सिखाखौ दा नांजालाबायगोन आयु थैयोलै दरजायाबो माबायदि नै मैगं गायग्रा ओरैबायदि गुवारखा जि गिदिरानो बारियानो मालाय दा जोगोनारल' गायदों आरो गायथ'वाखै खदाल लाबोनांगौमोन जोंबो खुसेंग्रा मोनबाथाय नै जोगोनार गायदों बेखायनो मालाय हा खोनो थाखायनो ओइथिंजा हा खोनो हाजिरा लादों बेसरबो खादों आरो बेयो जोगोनाराव
हा खोनोबो मेंबायलाय जि गोजान थाबायनांगौ हाग्रा दांनायावसो खुसेंग्रा मोनगौमोन खालामखादोलै बेनिखायनो नुदोंबा बबे नंगौनाबो नङालै नायनानै बावबाय मानसिफ्रा माबा जोगोनार आलि खोग्रा बेनिखायनो लाबोखादो खोमालै थांबाय थाबावगोन जानो नै बेनिखायनो खालामसै आरोना जोङो जा मोजां मोजां ओंखारना दं नै गोरलै गोरलैनो नै फुलांबायल' थानांगौ जा रोजाखा जा मेरला ओंखारना दङ आरोना ओइथिं हा खोगासिनो मानसिफ्रा नै जा मोजां मोजां ओंखार नै गोरलै गोरलैनो नै मननानै खाखांबाय जोङो नै फुङाव जा मोजां थान्दामोन दायो सान्दुं गोसा दुंबाय आरोना जा गरम जाबाय ओइ नै हा होगासिनो जोगोनाराव एसे एसे हाग्रा सनस्रानानै एसे एसे हा खोदों आरो गोलोमजोब्बाय नै खुदुनायाव जा मोजां गोरलै गोरलै गोरलैथार बेखायनो एसे खानोसै आरोना खुदुनाखौबो एसे लांफानोसै खाखांबाय दायो न'आव थांनोसै थास' आथिंबो एसे लाबाय नै थास' आथिंबो ओंखारना दंमोन नालाय एसे खाबाय आरोना थांनोसै दायो सान्दुंआ जा गोसा जाखाबाय जा गरम जाबाय सान्दुंआ दहाय फुङाव गैयामोन जै जा मोजांमोन बोथोरा दा नै सान्दुंआ गोलोमजोब्बाय जोङो 10:30 फैदोंमोन ना दायो 12थासो जाबाय जि गरम जाखाबायलै नैबे नावजोंनो बे दुरुङाव हमनानै बैयाव ना बारखोनायखौ लायो आरोना नैबे नावजों थांनानै लायोनो आरो दैयाबो एसे रानबाय बेलासि बिदि बेलासिबाथाय दैयाबो एसे खम जायोनो आरोना एसे खमायोनो आरो दायो न'आव सफैबाय जोङो नै फिसालाखौबो जोङो न'आवनो गालांदों आरोना उन्दुना दंमोन नालाय बियो बेखायनो बेहायनो बिनि बिबैजों दोनलांबाय आरो जों थांबाय ओमफ्राय खानो दायो फैनानै ओंखाम जानो नागिरबाय आरोना जोङो नै गावहासो आगथ जागोन मा जानो थिनदोंमोनलाय दै लाबोगोन दे आइया लाबोगोन दे र' नों दलर जिरायलाय दलर जिराय दे तामिन आं मोजां तामिन दै लाबोगोन दे